हाबाफोरनि गेजेरजों गिबियावनो आङो सान्तिपुर समाज समिति जानानै नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै बयखौबो रायजो राजाखौ खुलुमग्रोबाय। दा जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय दिनै जे गोजान गुबुन स्टेट मणिपुर स्टेटनिफ्राय जोंनि रुनिकाटा सान्तिपुर समाज समितिखौ नायनो फैदों। बेनि मेन थांखियानो जाबाय दहाय बिथांमोना बुंलांदों जे माने ओरैबायदि रिपुटेडनो सान्तिपुर समाज समितिया इभेन माने आसामनि कअपारेटिभ ससाइटिफ्रानो हास्लाबला होनदों आरोखि। मानो होनबा जों दा देग्लायबो सेमान माने जों होदोंमोन 4 crores जों एग्रिकालचारिस्टफोरनो जोङो 1 year कृषि लन होफैदों। बेखौ रिकभार खालामनानै देग्लाय जोङो गोदान बोसोर 2022आव आरोबाव 8 crores 50 lakhs माबानो फार्मार्सफोरनो जोङो ऋण माने सेंसन खालामबाय। दा बावैनो 1 सप्ताहनि गेजेरावनो फैगासिनो दं। बिनि थाखायनो माने ओरैबायदि पपुलार जानानै दं। इभेन माने आसाम स्टेट गभर्नमेन्टआ जे ICM फैदों माने आसाम स्टेटनिफ्रायसो बिथोरखौ थिनहरदोंनो नोंथांमोना दस्रायाव थांनो नाङा, सोलोंनांगौल' गैया। रुनिकाटा सान्तिपुर समाज समितियाव सोलोंहै माने बिसोरना डिप'जिट मबिलाइजेसन दं आरो गुबुन गुबुन फांसनफोर दं जेरै बेसर बायनाय माइ बायनाय बेबायदि दङ। बेनिखायनो नोंथांमोना बेयाव सोलोंहै होननानै बुंदों। मानो होनबा नोंथांमोना मिथिगौ कअपारेटिभ ससाइटि होननानै बुङोब्ला खालि गोदो माइरं सिनि संख्रै राननायल' माने आयदामोन। खिन्थु बे आयदायाव खुनु जाफुंनानै फैया आरोखि। फेलरसो दं, लसो दं। बेनिखायनो जोंनि BODफ्रा माने जोंनि BODफोर एबा स्टाफफ्रा रायलायनानै बिदि जों डेभेलप खालामनो हाया। जोङो माने थाखा फैसा जमायनानै जोंनि बेंकनिफ्राय लन लानानै बेसर बायनाय माइ बायनाय फाथो बायनायखौ खालामनो नांसिगौ होननानै जोङो नाजादों। थिग बेबायदिनो थांनाय बोसोर जों 11 lakhs जों प्रफिट खालामनो हादों। खिन्थु देग्लाय एसे गाज्रि जानानै हायाखै। आगन्तक बोसोराव जोंनो 20-25 लाखखौ प्रफिटखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो आङो खावलायो बे खेथ्रआवनो जों BOD बा स्टाफल' नङा जोंनि शेयार हल्डार्स जेरै दादघाटनिफ्राय लानानै जोंनि थाखाजरासिम शेयार हल्डार्स दङ बिथांमोनाबो जाहाथे बे क'पारेटिभ समितिखौ बेनिफ्राय बांसिन डेभेलप खालामनो हायो बेखौ जाहाथे बिना क'पारेसन खालामो। बेनिखायनो रायजो राजाखौबो खावलायबाय, शेयार खावलायबाय। आरो जोबथारनायाव नांगौ आरो खनसेबाव आंनि खुलुमनायखौ जासि